खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 मार्च 2023 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन जेनिबो आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन आरो आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननोबो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै मान मोननो हागोन। लाइमोनफोरा जोबोर खुसि जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। सोरजोंबा नाथाय रायखोमा जानोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ। न'खराव दिनै बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। गुबुनजों बाख्नायजानोबो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन आरो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। समाजाव दिनै लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। लोगो लेवानि आंखाल जानाय नङा। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन।
गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा, गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम। न'खराव दिनै अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ, अब्लाबो नाथाय सोरनिबा गाज्रि नोजोरबो गोग्लैनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर गोनो गोथो जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांगोन। गोबां रोखोमनि जेंना जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा लोरबां जानोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथा सोमजिनोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सोरबा लोगोफोरनि हेफाजाबखौ लानांगोन। गोदान थांखि लानो गोब्राब जागोन। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै खस्थ' होनोबो हागौ। देहाया मेंनाय मोनगोन। गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुनखौ दिनै अनसायनो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। पजिटिभ साननो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव दिनै मान मोननो हागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङै थायोब्लाबो गोसोआ दिनै जोबोर उसाव बादाव जागोन। न'खराव अननाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। मोननो गोनांखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना
जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरांबो फैनो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ मोननो हागौ आरजिनाय दोनखौबो दिनै दोनथुमनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अननानै फैगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौबो दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों